हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइ आरो फैगौ 28 एप्रिलाव फोसावगोन हायर सेकेन्डारिनि फिथाइखौ हायर सेकेन्डारि फिथाइनि सान फोसावना फरायसाफोरनो हामलायथि जासिबाय हिमन्त बिश्व शर्माया गोजों इयुननि थाखाय गासै फरायसाफोरनो हामलायथि जासियो हिमन्त बिश्व शर्माया हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइ फोसावसिगोन आरो 28 एप्रिलाव फोसावगोन हायर सेकेन्डारिनि फिथाइखौ हायर सेकेन्डारि फिथाइनि सान फोसावनानै फरायसाफोरनो हामलायथि जासिबाय हिमन्त बिश्व शर्माया आरो फैगौ 28 एप्रिलाव हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइ फोसावसिगोन आरो बे फिथाइखौ फोसावनानै हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि 28 एप्रिलाव फोसावगोन हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ आरो बे हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइ फोसावनायनि खालार फोसावनानै हिमन्त बिश्व शर्माया फरायसाफोरनो हामलायथि जासिदों आरो बे हायर सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ 28 एप्रिल खालि फोसावगोन होननानै फोसावबाय हिमन्त बिश्व शर्माया